हेलो नोंथांमोनखौ आंनि आरबि अफिसियेल 2 आव बरायनाय थाबाय लोगोफोर। दिनै गामिथिं ओरैनो ओंखारबोदों टाइम पासनो। जों गामिया बेनो, माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदो। गामि माने गामिनि एसे साइडआव आरो गामियानो बुंजायो। दायो आं लोगोफोरखौ लोगो हमहैनोसै। दा ओरैजाय ओइथिं बल फिल्ड दं, ओमफ्राय बिथिंजाय जों गामि, ओमफ्राय बेबो जों गामियानो। जानि न'आ ओरैजाय आरो। बरिया नुदों लोगोफोर। वाह मोसौआ गांसो जाबाय दं। आंनि केमेरा हमनाया लोगोफोर एसे गाज्रिबो जादों जानो हागौ, माने एसे भिडिअफ्रा मावदोंबो जानो हागौ। नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहर माबायदि नुदों आंनि केमेरा एंगेलखौ। बेनो जों गामिथिंजायनि फोथारफ्रा दाबो हालौनायानो दं, दै गैया नाथाय। नै बिथांमोना जिरायगासिनो बेहायनो, जों दसे टाइम पास जिराय। मा खबर? जोंना सोरां एक्टरा लाजिलायो, माबाया बै टाइगार। Oh my god! Wow! जों गामियाव गैया, माइखौनो गायनो हायाखै दासिमबो। सोरबा अखायानो गैयाना, बिराद प्रब्लेम जादों। ओमफ्राय दिनै एसे गरमबो, अखाबो हाहां नुदों। ओमफ्राय ओरैजाय हालौबाय, हालौनायालाय दै दं, ओमफ्राय गायनाय जाथ'वाखै। नायदो नोंथांमोना बे सिगुन बागान, बिराद मोजां एलबाम बानायनोबाबो। बेनो जों गामिया बोरै नुदों। जों गामिखौ एसे हाग्राबारि नुदों, थेवबाबो एसे मोजां जायगाफ्रा बेरायनो बेलासिबा। दा सिरि मोनबाय उन्दुलांनाय आंनि हांमाया, सिरि सिरि मिनिहरो जोमै दाफबनायनि गाबफोरा। मालायनि दै आंनि खोमा सेराव, बार सिउ सिउयै दावखो नोंनि बाथ्राखौ बुङो खनले खनले। Come and be with me, my love. भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। नोंथांमोना बुहुदानो साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ, अननानै थाबैनो साबस्क्राइब खालामदो।